आच्छा 바로 타이바니 라르 नोंथांमोना मानो हेलिकप्टारखौ बुकिं खालामजोबखोलै आंनोबो नांगौना हेलिकप्टारा नोंथांमोनाल' रेलि खालामबा नोंथांमोनाल' केम्पिं खालामबा जाया नामा सिगां बाहागो लाबाय थायोब्रा नैबे अमा पार्टिनोबो हेलिकप्टार गंसे नांगौ नोंनोलाय मानो हेलिकप्टार नांगौ जाखो नों गावनो मासे गराय बायदिसोखा माथो आइला जामाइला लाजि फोनांखोना बाखनायखौलै ट्रेक्टर आंखौ फोथायाबा नांगोलनाव सोंबानो जाबाय नांगोल नोंथां मा आंखौ गराय बायदि नुयो नामा औ मानो होनोब्ला नोंना जुनारनि सिम्बल नालाय नोंसोर जुनार पार्टिनोलाय मानो गारि मटर नांगौ आइला जामाइले आंखौ बिदि बाखनायफ्लानानै लाजि फोनांबा आं गनायाब्रा आंनो हेलिकप्टारखौ नांगौ नोंसोरो हेलिकप्टार सिनाखि दं होननानै गासैबो नोंसोरो आवग्रि लाजोबा जायाब्रा नोंसोरो नोंसोरनि खायदा बुद्धिखौ बाहायनानै नैबे अमा पार्टिखौ नोंसोर फेजेननो हायाब्रा अमा पार्टिया आइथिंजोंबो रेलि होगोन खुगाजोंबो होख्रावगोन एवबो जोंबो आग बारायबाय थागोन मिथिबाय आग बारायबाय थागोन बे खेबाव देरहाया नोङो मिथिबाय जोंसो देरहागोन नायनो नामा नायनो भटिं पलाल' फैग्रोथोंना होमबानो मोनसिगोन नोंसोरो नांगोल आरो ट्रेक्टर नैबे अमा पार्टिजों नोंसोर हायाब्रा नोंसोरनि पार्टिनि मानसियाबो जोंनावसो फैबागोन मिथिबाय अमा जासुला बिराद दंना बिसोरखौ आं गासिखौबो आंनिसिम लिंहरजोबगोन जानो हागौ नोंसोर पार्टि मोननैया माबा माबि खायदा बोराय बाहायनानै नोंसोरो पाब्लिकफोरखौ बुथुमनानै लानो हागोन खोमा नाथाय जोंनि अमा पार्टिया अमा खाजि अमा गोरान अमा बिबु होबानो जोंनि पार्टियाव फैजोबगोन मिथिबाय बेनिखायनो जिंगासिनालाय नोंसोरो नैबे अमा पार्टियासो नैबे लाब्रा ओनसोलाव देरहागोन माने लाब्रा लेन्डआव मिथिबाय सिमां नुबाय था बे बाराव जोंनि नांगोलासो देरहागोन नांगोल पार्टिनि जै ट्रेक्टरासो देरहागोन बे बाराव ट्रेक्टर पार्टिनि जै नैबे अमा राजायासो देरहागोन नैबे अमा राजायासो सासन खालामजोबगोन नोंसोरखौ स अमा राजानि अमा पार्टिनि जै आरो नोंसोरो आंनो हेलिकप्टारनि नाम्बार होआखैना आरो थानायमानि नोंसोरो बुकिं खालामजोबनानै लाबाय बे बाराव अमा राजाया गावनो हेलिकप्टार एरेन्ज खालामगोन मिथिबाय आच्छा बारु थाइबानि लारु बाय मिस्टार नांगोल नों मा सानो बे बाराव सोर देरहागोन बे बाराव जोंनो देरहागोन जोंसो देरहागोन नायनोसै सोर देरहायो औ नायनोसै मानसि जाग्रा अमाया
मेगन बायदि आरो उदैखौथ' दा बुंसाय उदैयाथ' फिलुआनो बेसेबांबा बुरजासो खोमा आं उदैनि फिलुखौथ' मिन्थिला नाथाय उदैयाव फिलु थाखो मा जाखो आं मुलि जागोन नाथाय आङो सायावथ' बिराद मोजां ना गोसोनि गोसोआथ' सिङावसो थायो नों माब्रै सायाव थागोन होननानै बुंखो जियानो जादोला I love you आं नोंजों रायलायबाय थाला आङो न' सिङाव हाबनानै थाहैनोसै मा एसे आंखौ नायनो बायोब्रा नोंलाय हामाना गावनि जानो गोनां गथ'फोरनि बिफाखौनो बिदि बुङो नामा मा दावराव दावसि नोंनो खोन्थाबाबो नों आंखौ बुजिखानायानो नङा बेनिखायनो नोंनो खोन्थायैयानो मोजां नेवला हेलिकप्टारनि जगारखौ खालामदोंना खालामाखै नोंलाय बस हेलिकप्टारनि जगारा जाबाय नाथाय फैसायासो बारा थोआखैना फैसाखौ पुरा पुरि नांजोबगौनो बस नङाबा हेलिकप्टारा फैनाय नङानो मा फैसा नांखाजोबगौ बेलाय उनाव होगोन ना गाखोखांनायनि उनाव गाबोननि मिटिंआव हेलिकप्टार उरायहोनानै मानसिफोरखौ फाग्ला फाग्लि खालामजोबनांगौ मा मोनसेबो खामानि मावनो हायालै नों नेवला बस आंलाय मावखाजोब्बायना बस नाथाय खोथाया जाहैबाय बाखि होआ होननानै बुंबायना हेलिकप्टारखौ आच्छा हेलिकप्टारखौ बाखि होआ माबायदि बाखि होआ रायलायहैनि आं हेलिकप्टार बिगोमाजों बसआबो जे आरो आं एफा मावबाबो मावाखै होनबाय थायोब्रा बस बिनानावखौ हाबा खालामखांनायनि उनाव आंबो नोंखौ हुकुम होगोन बस हुकुम खालामगोन मानथियाखैबा बस नांथारलि हाराम जादि मालाय हौवानि दखना बायनो लागा लाजिनाय गैया दानिफ्रायनो हौवाफोरनिफ्राय फैसा जाख्ल'नो नागिरग्रा दखना लानो नागिरग्रा नोङो लाबाव हारामि आंनि फिसौजोखौलाय मानो बुबाय थादों नोंलाय नुबायना नोंनि नोंसुइया हौवाजों मालाय दानिफ्रायनो दंफां सायाव थाखुमा थाखुमा रायलायथारो माथो गिदिर बाथ्रा जाखो सेंग्राया सिख्लाया सेंग्राजों रायलायाबा मालायनि हौवाया मालायनि हिनजावजों मालायनि हिनजावा मालायनि हौवाजों रायलायनाया मोजां जाबाय नोङो बिदि बुंनानै बिनि खर'खौ गिदिर खालामना मिथिबाय नङाबा नोंनि नोंसुइया आंनि मान सन्मान हानायजों लोगोसे नोंनिखौबो हानानै होगोन मिथिबाय दाउज्रोम आंनि फिसौजोआ बेफोरबायदि नङा मिथिबाय नोंसो बिदिमोन गोदो सिख्लायाव गावनि आखलखौ दोनथ'नानै दा फिसाजोखौसो रायदों नोङो लाजिनो रोङाय आयौ बाला आंखौसो दाय हमबाय आरो नोङो बेलाय गोदोनि सिख्ला समनिसो खोथामोन दा गोदोनिया गोदो जालांबाय आरो गोदोनिखौलाय दालाय मानो बुरखायनांगौ जाखोसै बिदिबा नोंबो गोदो थङालिथारमोन आंखौबा खोब बुनो हादों नोङो नै बाला होबावगोन आं नोंखौ देलाय होलाय आंनि फिसौजो सनाखौ माबायदि बुयो नोङो बेखौ बुआबा बांसिनसो गाज्रि जागोन मिथिबायना बेनिखायनो आं बेखौ एसे साजा होदों आरो मालाय हौवानिफ्राय दखना लाबोनायखौ मालाय हौवायानो ब्रा ब्रा जासिनानै होदोंबो जानो हागौ जोंहाना फिसौजोनि महराबो मोजांथार नालाय बेवहायलाय नोंहालाय मानो मेगन सादों फिसाजोखौनो मेगन सायो फिसाजोआ मालाय हौवानिफ्राय दखना लाबोदोंबाबो बेखौनो नोंहा मेगन साबाय आयौ बाला गावनि फिसौजोखौनो बिदि लायहोयो आरो बिदिबाथ' फिसौजोआ गाज्रिसो जागोन माथो ओरैनोबा नुबायना माबायदि खमनदि अंखायथार बुबाबो आयदैबो होना गोमजोजो थाबाय थायो बिदिब्ला नोङो आंनि फिसौजोखौ बुबाय थायो हारामि गोदो सिख्ला समाव नोंसो बांसिन गाज्रिमोन माथो गावनिखौ गारनानै फिसाजोनिखौसो नुदों नोङो आयै नों मिथिगौना थाम्फै देलायनोल' रोंगौ ओंखाम ओंख्रिखौबो गोथांसो सङो मोजांखौनो सङा मबाइलल' नायबाय थायो आरो बेनो गस्ला गोदान लंपेन्ट गोदान पाउडार गोदान नांबाय थागौ आरो बेनि सायाव मालाय हौवानिफ्राय दखना लालायबावथारदों बियो मिथिबायना दानसिजोबगोन आङो दानसिजोबगोन एलाय दानसिलाय माबायदि दानसियो नोंबोथ' गोदो आं सिख्ला समाव आंनि लाबोनाय गिफ्टफोरखौ दानसिजोबनानै होयोमोनलाय नालायथि नोंना बेलेग आंनि फिसौजोना बेलेग मिथिबाय आरो नों मा सानदों आं नोंखौ बुनो हाया बे नोंनि खर'नि गांखंखौ बुखुजोबगोन आं मिथिबाय बुखुजोबगोन आं बाल फिसौजोखौ एसेबां बाख्नायबाय थानाङा बालनि नोंनि थाखायनो फिसौजोआ गाज्रि जासिगोन मिथिबाय आरो नों थाम्फै देलाय मालाय हौवानिफ्राय दखना लाबोनाया बे दखनाखौ हैफिनाबा आंनाव दखनायानो गैयाबा माथो खालामनो आं दखना बिबाबो मोनाखैबा फुजायानो गाबोन समफोरनो फैबाय एफा बिबाय खुथारनो मोनाबो दाथ' मबाइलाबो गाज्रि जाबावबायसो आंना फटकबो मोजां साफाय जाया ब्लार जायो
भिडिअबो मोनसेबो मोजां क्लियार फैला महारानिनो दाना मबाइलबो नांगौ आरोबाव मा नांबावगौ नोंनो मबाइल गंसेखौ होनो हाया गाराना आरो सोंदोंसो आंनाव ओइ बाला खानायखौ बोखोजोबमारगोनहाय आं दानि एलाय माबायदि खानाय बुखुयो आंबो नोंनि बे गांखङा खर'नि गांखंखौ सावजोबगोन आंबो मिथिबाय आयौ बाला बेवहाय फैनानै जाजाद होनबाय थानाङा फिसौखौ गाज्रि खालामनो नागिरदों नामा बाल नोंनिख्रुइथ' मोजांसिनसो आंनि फिसौआ आरो फिसाखौ इसेबां सेया खालामदोंबा आं लानानै थांनोसै बालि बुंबाथाय जाजाद होनो आरो नों सथां फाख्रि बे दखनाखौ गाननाय नुबानि होमबालाय नोंहा गोदान बायना होनो हाया नामा दखना गांसेखौबो बायनानै होनो हायाखै आं बायनानै होनो हागोन आं फिसिहैगोन नोंनि फिसाखौ आयौ बाला बे दखना गांसेखौ ना र' बाला लाबनानै होफैनोसै आं थांफैदेलाय आबै आं रावनिबो आबै नङा आं दाबो उन्दैसो आयै आबै सना अननानैसो आं नोंखौ आबै होननानै बुंदों दा नोंसोर आंखौ रावबो अना आबै नोंखौ खि अना जाबाय नोंखौ अननायखायनोथ' नोमाजों नांलायदों आरो आंनो जेखौ बिदों बेखौ होबासो आं अननाय होनगोन आंनो दखना नांगौ आरो आंनो मबाइल गोदान नांगौ आंनो खुगाजोंल' अननायखौ नाङा जेखौ बिदों बेखौ आंनो नांगौ होमबासो आं अननाय होनगोन आयै आबै सना मबाइलखौथ' बायनानै होनो हानाय नङा आङो दखनाखौ होनो हागोन दे दासान्दि जौआबो बारा नाङाखै दा फुजाखाय एसे नांगोन आरो मालाय दाना जौ गोरान लोंला बांसिन मालाय गोजासो लोङो आंनोलाय मानो खोन्थादों नोंनि दुखुथिया काहानिखौलाय आंनो जेबो खोन्थानाङा आयाबो बिदिनो बुङो नोंबो बिदिनो बुङो आंहा बिदि जादों आंहा बिदि खालामनो हायाखै होननानै बुंनाङा आंनि सिगाङाव आंनो फैसा होनो हायाबा मबाइल होनो हायाबा दखना होनो हायाबा आंजों रायलायनाङाबो आयै आबै थाम्फै थानाय माने गासिखौबो होजोबगौ आं नोंनो नाथाय आखायाव फैसा गैजोबा नालाय होनो हाया आरो होमबाबो आं नोंनो होगोन ना आबै बे दखनाखौलाय बेसे दामि दखना नांगौ आबै नोंनोलाय आंनो मोजां ब्रेन्डनि नांगौ लाब्रा ब्रेन्ड आयौ बाला लाब्रा ब्रेन्डबो दंथारो आरो दङथ' आरो आंनो लाब्रा ब्रेन्ड नांगौ दे आबै दे नों जेखौ बियो बेखौनो होगोन आं मबाइलखौलाय बहाथो होनो हाबावनो आंलाय उनाव होगोन दे आबै जौ संनाया मोजां नाङोबा फुजाफोरनि उनाव दे आबै जागोन दे ओमफ्राय बे दखनाखौलाय सोरबा हौवाया हरमारनाय ना मानायमोन नोंसोर मा सानो सानबाय था आं दुगैहैनोसै मानसियालाय थथ्लायावनो मोजांथारमोन दाना मोजां रायलायनानै एसे देरहोलांनानै माथो बोरैबासो जाबाय बेलाय बे सथां फाख्रि दाउस्रि देलायनि फिसायालाय बोरै बिदि जाखो बिनि फिसाया दासो मिथिदों आरो नोङो नोंनि फिसौजोनि आखलखौ बेसे खाब्रां मिथिबाय मानसिबो मोजां रायलायनो नागिरा खामानि थिनलाय आरो दुगैनाया जि गोबाव दुगैयो बाला दा नों खिनो ओंखारलाय थैनोबो थाब फैनाय नङा मिथिबाय बे फायखाना सिङावनो मबाइल नायगोन फायखाना सिङावनो खि खाखा मिनिगोन दुगैनायावबो मा खालामो मा थायो थाबखौनो दुगैखाङा मिथिबाय होमबा रागा जोङा आरो नोंनि गियानखौनो लादो आरो बेलाय बुंबा बिदिसो बुङो बाला फै न' सिङाव जिरायफै साहा फुदुंना होनि आं मा साल' दिनै ओंखाम जानानै थांगोन आं अके रिलेक्स जोंलारि नों गिनो नाङा जों हस्पिटालाव दङ बालुनो औ आं दा नों जेबो गिनो नाङा आं दं नोंनि खाथियावनो नाथाय एक्सिडेन्टआ जोंलारि बेफोरबायदि हरखाब सिखारनाङा नोङो एन्टनिअ मा जाखो एन्टनिअ औ एन्टनिअ एक्सिडेन्ट जादोंमोन माब्रै दङ बियो मोजाङैनो दङ ना बानलु आच्छा एन्टनिअ नाथाय आंथ' नुवाखैना एन्टनिअखौ आंथ' नोंखौल'सो जायगायाव नुदों बिदिब्ला एन्टनिअआ बहा थांखो बेथ' गोलैनानैसो दङमोन ना बेखौ हस्पिटालाव लांबाय आं माबे हस्पिटालाव दंफैयो नों बेफोरखौ सोंबाय थानांला आं नोंखौ न'आव मोजाङैनो मोजां दोनलांनोसै थौदो बानलु मेदाम थेंक इउ स' माच अन्नानै एन्टनिअखौ खबर लागोन ना नों अके हेलौ एन्टनिअ एक्सिडेन्ट जादों नामा आबै मा नंमारगौसो बबे हस्पिटालाव दङ बियो आच्छा दे मा होनखो नोंसानि आबैया एन्टनिअ एक्सिडेन्ट जादोंनो दा बियो कमायाव दङनो मा आच्छा माब्रै एन्टनिअखौ लोगो मोननाय नों एक्सिडेन्टआव ना एन्टनिअआसो नोंखौ एक्सिडेन्ट खालामदोंमोन बिदि नङा होमबा नोंखौ सोर गोदना सेरथेखो
आं दा माब्रै बानलु बेदांनो खोन्थानो? थौदो न'आव दोनलांनोसै आं नोंखौ। जागोन दे। थाबायनो हागोन ना? औ हागोन। मा लाखुमादों नों जोंलारि? मानि थाखाय गले गले बेफोरबायदि साजा मोनगासिनो दं नों? बेनि सोंनायनि फिननायखौ थाबैनो लानांसिगोन आं। जोंलारि जाबाय गाबनांला। मानो बिदि जाबाय थायो बानलु बेदां? आंनि जिउआव मानो बिदि जाबाय थायो? गाबनानैलाय मा जानो? नों गाबनानै जेबो खालामनो हायाना, बेनिखायनो सिखार। आरो जाहोना मा बेनि सलुसनखौ नागिर। बिदि लोरबां जानानै गाबबाय थाबा जेबो जाया, उल्था खहासो जायो। सिखार। बानलु नों जेबो मिन्थिया। जेबो मिन्थिया बानलु। सिखार होननानै बुंदोंना? नङाबा आं आखायाव हमनानै बुद्रुना लांनोबो बारा गोबाव खालामनाय नङा, मिन्थिबाय? बांद्राय गाबबाय थानाङा। न'आव थांनानै जेसेबां हायो गाबैबानो जाबाय। आरो आंनो दिनैनि जाथायखौ मोजाङै खोन्थाबानो जाबाय। बानलु बेदां, माखासे जाहोनखौ नों मिथियाबानो मोजां। मानो होनोब्ला माखासे जाहोना, माखासे सैथोआ मानसिफोरनि गोसोखौ बांसिनसो दुखु होयो। बेनिखायनो सैथोखौ मिथियानो मोजां। सैथोखौ मिथिबासो सलुसनखौ मोनगोन दा। नों आंनो मानो एसेबां खोन्थानो मादों? दिनै आं फैयामोनब्ला नोंहा मा जागौमोन मिथिगौ ना? बेफोरखौ सानदोंना? हायोबाथ' जों पुलिस थानायावसो थांनांगौमोन। नाङा बानलु बेदां, पुलिस थानायाव थाङा। जाय आंखौ बुथारनो नागिरदोंमोन, बे मानसिखौ आं सिनायाबा आं बोरै खोन्थानो नोंनो? आंथ' मिथिगौ ना। क्लिअपेट्रानि एसिस्टेन्टआनो नोंखौ बुथारनो होदों नङा होमबा? नों बेफोरबायदि सिरि थाबाय थायोब्ला आं नोंखौ बोरै हेफाजाब होनो हानो? आरो नों सिरि थायोब्ला क्राइम मावग्राफ्रा माथो बांसिनसो बोलो मोनगोन। बेनिखायनो थानायाव थांनि थौदो। बानलु बेदां, आं मिथिगौ। सिरियै थानायाबो दायनिगिरिजोंनो समान। आं गावबो बेफोरबायदिखौ लुबैया, नाथाय मा खालामनो? माखासे जाहोन थायो, जाय जाहोननि थाखाय जोङो मावनो गोनां खामानिखौबो मावनो हाया जायो। बानलु बेदां, नों आंखौ एसेबां हेफाजाब होबाय दाथारसै। जाखिनि हेफाजाब होबाय बेनो आंनि थाखाय थोजासे। दिनैनि थाखाय थेंक इउ। मानो एसेबां आंनो खोन्थानो बादोंलै? मा दंमारो जाहोना? आरो बियो एन्टनिय'खौ बोरै लोगो मोननाय? आरो मानि थाखाय एन्टनिय'आ एक्सिडेन्ट जाखो आरो बेहा बोरै गोदना सेरथेलायनाय जाखो? बेफोरबायदि सोंनायनि फिननायखौथ' आंनो नांथारगौ। आरो बे जोंलारिया मा सोमोन्दो दङ क्लिअपेट्राजों? जेब्लासिम बे खोथाया क्लियार जाया अब्लासिम आं जोंलारिनिफ्राय सोंनायनि फिननायखौ नागिरबाय थागोन। आइयो एन्टनिय' फिसा, नों बे सासे नेहा सिख्लानि थाखायनो गावनि जिउखौ मानो बिदि खालामनानै लानांगौ जाखो? आइयो एन्टनिय', आबा आंनि फिसा हौवा, नों मानो एसेबां अख्रा? बे सासे सिख्लानि थाखायनो गावनि जिउखौ मानो एसेबां जेबो बेसेन गैयै साननानै लाखो नोंलाय एन्टनिय', आंनि आबा, आंनि फिसा हौवा एन्टनिय'? मेडाम क्लिअपेट्रा। डक्टर, बेसेबां फैसा नांगौ? मा खालामनांगौ आंनो खोन्था। जायखिजाया आंनि फिसालाखौल' मोजां खालामथार। जों हानायमानिखौ नाजागासिनो दङ मेडाम। मानसिना इन्टारनेल इन्जुरि बिराद जादों आरो खर'आबो गाज्रिनो गोहोम खोलैदों। बेनिखायनो हुसाव फैनो एसे टाइम लागोन। अब्लाबो नोंथाङा सिन्था खालामनाङा, जों हानायमानि नाजागासिनो। नाजानायजोंल' मा जानो? आंनि फिसालाखौ मोजाङाव खालामथार। जागोन मेडाम, दा बिथाङा हुसाव फैनायखौल' नेनानै थादो। बांद्राय गिनो नाङा, मानसिया दा कमायावल'सो थांनानै दङ। हुसाव फैबासो बिथांनि मेन्टेल स्टेटिखौ जों बुंनो हागोन मेडाम। जागोन दे। आइयो एन्टनिय' फिसा, आइयो आंनि जिउ। ओइ बानलु बेदां, बहा दङ? माथो नोंनि बाइकआ बहाबासो दंहैयो? हनै न' खाथिनि अनजालुआसो लानानै होफैबाय नोंनि बाइकखौ। बिदि बाइक गारनानै बहा थांनायमोन नोंलाय? मा? हस्पिटालाव? सोर मा जादों? हा? ओइ नै माबा खोन्थायाबो। खोन्थालाय सोर मा जादों? रावबो जेबो जायाखै, नाथाय एन्टनिय'सो एक्सिडेन्ट जादोंमोन। हा? बेलाय मानो एक्सिडेन्ट जाखो? आरो नों बेनि एक्सिडेन्ट जानाय जायगायाव माबोरै सहैखो? ओमफ्राय नोंनि बाइकआ? नोङो एन्टनिय'खौ दोनहैदों? नङा, आं बेलेग मानसिखौसो लानानै फैदोंमोन। नों न'आव फैलाय बानलु बेदां, न'आव फैनानै मोजां रायलायफै। जागोन दे, आं थांगासिनो। आइयै, एन्टनिय'आ एक्सिडेन्ट जादों होनदों नामा? थौना एन्टनिय'खौ नायहैनि। औ, एक्सिडेन्ट जादोंनो। आं एसे खबर लानि नोम्बैनाव, नोम्बैया मिथिगोन खोमा। नङा, आंनो आबैनाव कल खालामगोन। हेल' आबै, माथो एन्टनिय'आ एक्सिडेन्ट जादोंनो, नंगौना आबै?
मा नोंबो मिथिलायोसो होमबा आबै होमबा बुंलाय एन्टनिया माबायदि दङ आं नायनो थांगौमोन आबै जागोन दे आबै आयै थ' एन्टनियाखौ नायनि थौ बेसेरा दुखुखौलाय मोनखागोन ना जायजों आस्थाम सोदोंमोन बे मानसियानो हस्पिटालावसो आइसिइउआव दङब्ला नायनानै फैनोसै दानि जुगाव जालु जालायानो जोबा माला मा जायो नै दिनैबो जुबिन गार्डनि थैनाय खबर मोनलायबाय बे यारा जोबोद सुनिमार ना बे यारा मंगलनि यारनो बेनिखायनो जोबोद सुनि जानानै दंना बे यारा खायसेया दैयाव जाबाय खायसेया अख्राङाव खायसेया बारजों बेनिखायनो बहाबा थांनोबो गिलायलांसै माला मा जायो फात्ताखौनो मोनलाय लांला दानि दिनाव आरो बे याराथ' ओरैबायदिसो खाथार फै आसा खालामो फैनाय यारा जोबोद मोजां जागोन होननानै बेनिखायनो बयबो बे याराव अबावबाफोर बेरायनो थाङोब्ला बहाबाफोर माबा मोनसे रिक्स गोनां खामानि मावनो लादोंब्ला अन्नानै नोंथांमोना गिबियावनो इसोरनि मुं लाग्रो इसोरखौ जेब्लाबो एप्रिसियेट खालाम फुङाव सिखारनाय लोगो लोगो आरो हराव उन्दुनायनि सिगां बेखौनो आं नोंथांमोनखौ न'खरनि जानानै गासै अडियेन्सनिबो बुंहरनाय जाबाय आरो बिथां जुबिन गार्डआ जोंनो जोबोद बर' मेथाइ मोजां गालांबाय खननानै जोंनि बर'फ्रासो खायसे सिंगारफोरा प्रनाउन्सियेसनखौनो दासिमबो क्लियारै बुंनो रोंबावा मेथाइ खनगिरिफोरा नाथाय बेयो सासे गुबुन हारिनि जानानैबो जोंनि प्रनाउन्सियेसनखौ जि मोजां बुङो थ' जोंनि बर'फोरनिबो बिराद मेथाइ खनदों बिथाङा जोबोद मोजां आरो दिनै बिथांनि थैनायाव दुखु फोरमायनानै बिथांनि जिउमाया आलो गोजोनै थाहैनो मोन्थों बेखौनो जोङो इसोरनि खाथियाव आरज गाबो दे होमबालाय भिडिअखौ नोंथांमोना इन्जय खालामलायदो आइ जोंलारि स्कुटियालाय बहाथो थांखो आरो आं नोंखौ दहायनिफ्रायनो फन हरगासिनो मानो रिसिभ खालामाखैमोन नोंलाय आयै एन्टनियाव एक्सिडेन्ट जाबाय हा माब्रै आयै आंखौसो बुथारनो नागिरदोंमोन ट्राकआ नाथाय एन्टनियाव आंखौ बासायनायावनो गावासो एक्सिडेन्ट जाबाय मा होनदों नों बेफोरखौ जोंलारि औ आयै एन्टनियाव आंखौ बासायनायावनो गावासो जिउआ जोब्बाय नुबायना आयै एन्टनियाव बिमाया आंखौ दासिमबो बुथारनो नागिरगासिनो आं इसिबां मोजां बुंनानै फैबाबो मानिबावाखै आरो बियो क्लिअपेट्राया मानो जोंहानि सायाव इसिबां माबागासिनो बेलाय आंथ' एन्टनियाखौ मोजां मोनदोंब्लाबोथ' आं बेनिफ्राय गोजान जाखोबायमोन ना आयै थेवबो माने एन्टनिया बिमा बिफाया आंनिल' उन खारफागासिनोथाय जोंलारि फिसा थाबैनो नों जापानाव थांदो आं थाबैनो हाखौ फाननोसै बे माइ गायग्रा हाखौ मा होनदों नों आयै नोङो थाबैनो नांगौबा टिकेटआ जेसेबां दाम जाया मानो थाबैनो टिकेटखौ दानदो आरो बे जायगानिफ्राय थांदो नोङो नाथाय नोंसोरखौ गायनानै आं गैयाबा नोंसोरखौ माबा मोनसे खहा खालामोबा खालामा जोंखौ नोंल' जापानाव माबार थांदो फिसा आयै गाज्रि मोनाबा आं एन्टनियाखौ खेबसे लोगो हमगौमोन नायगौमोन आं एन्टनियानि देहाया माबायदि जानानै दं आं मिथिगौ दुखुलाय मोनखागोन होननानै आरो बे एन्टनिया बिमाया मालायखौ इसिबां साजा होदों एबार गावनि फिसाया जायोब्ला मा मोनो बेखौ मोनथिदों बेबो अब्लाबो एन्टनियाखौ आं बिदि जाजानो बादों मानो होनोब्ला एन्टनियासो आंखौ बासायदोंमोन आयै बेफोरखौ आं जेबो मिन्थिया थाबैनो जापानाव थांदो नों जोंलारि आरो मादै बानलु बेदां स्कुटिखौ नोंसो लाबोबाय होमबा औ आं थानानिफ्राय लानानै फैबाय स्कुटिखौ आयै बानलु फिसा इसिबां मोजां नोङो इसिबां हेफाजाब होयो जेबो नङा दे मादै दै गिलासे लाबोलाय आंनो होमबा जोंलारि बानलु बेदां नों मानो फैलायखो दे आंलाय नोंनि स्कुटिखौसो होनो फैदों दा आरो आंहा नोंजों गोबां रायलायनो गोनां बाथ्रा दं बेनिखायनो दिनै आंखौ बे न'निफ्राय होखारनो मोना मिथिबाय जेब्लासिम नों आंनो सोंनायनि फिननायखौ होआ अब्लासिम बे न'निफ्रायनो दोरोदां मानो बेबायदि थेबे मानसिया मानो इसेबां अख्रा खालामफैबाय थायो आं हालासो बे मानसिया जिखौ बेराफारसे आंहा एन्टनियानि खोथाखौ साननानै आगोर मोनि जादों आरो बे बानलु बेदां माबाफोर होनदों नामा आंखौ बानलु बेदां दिनैनि जाथायखौ आइनो खोन्थानाङा प्लिज आइया मिथिबा जोबोद दुखु मोनगोन नांगौबा गासैबो खोथाखौ जों सानैजों रायलायनानै सलुसन नागिरगोन थेवबो आइनो खोन्थानाङा आइ आरो आफाया गोबां खस्थ' सहायबोबाय बेफोरखौ आं खोन्थानो गोसो गैया हायोबा नोंसोरनि न'खरनि मानसिफोरनोबो रावनोबो खोन्थानाङा आरो फावगालिनोबो खोन्थानाङा प्लिज बानलु बेदां नों आंखौ गोबां हेफाजाब होबाय बे खेबावबो हेफाजाब होदो आंखौ अके रावनोबो खोन्थाया आं नाथाय सैथोआ मा नों माबाफोर लाखुमादों नामा आं माबाफोर मिथिबावनांगौ नामा बेखौ गासैबो खोन्थाजोबनांगोन नाथाय बेफोरबायदि खोन्थानो जेबोआनो गैया बुलशिट बानलु बेदां नों दै लोंनो होननाया जेब्लासिम नों आंनो सैथो बाथ्रा खोन्थाया अब्लासिम आंनिफ्रायबो जेबो एक्सपेक्ट लुगैनाङा आं सरि बानलु बेदां आं नोंनो माबोरै खोन्थानो
माबोरै खोन्थानो जेदिनखालि नों आंनि सैथोखौ मिन्थिगोन अब्ला नों आंखौ मुगैगोनसो मिथिंबो जाया एन्टनिय नों माबोरै दं एन्टनिय बापावै दासिमबो बिफा बोराय मांथाया गैया नामाब्रा दहायबो लोगो मोनाखै दाबो लोगो मोनाखै आंखौ गिनानै थाखुमाबाय नामाब्रा ओइ बिफा बोराय मांथा आरो आंनि बिमा गदायालाय ओइ बिफा बोराय मांथा मांथि बोरोलाय मानसिफ्रा मा आंनो सम्पति होजानो गिनानै थाखुमागासिनो दं नामा बुलडोजार डाम्पार लायफिननोसै जेसिबिफोरखौ मिन्थियाखैबा आदा बोरोलाय बिमा बिफाया बोरो बहा थांखो आं मिथिया आदा आंनो बिसोरो खोन्थानानै गालाङाखै आदा आं मबाइलावसो दख'ना गोदान नागिरगासिनो आदा ओइ माबायदि रायलायोब्रा एसे साइसनि रायलायलै आंनि रायलायनायखौ बासिदों नामा आदा बापावै इसोरा नोंखौ साम'सो दानो नागिरदोंमोन खोमा भुलावनो मानसि दाफ्लांबाय एकदम नोंखौ दानाय समाव इसोरा टेनथावदोंमोनदां जियानो जाया मानो बिफा बोराय मांथाखौ नांथारगौ आंनो माथो उखिला बेनो लिरनानै होखाबायबालाय आंनि माबाखौ सम्पतिखौ 50 बिघा हाखौ मानो बियो कागज पत्रखौ दाबो जासियाखै आंनो आं न'खरनि खोथाखौ मिथियाना आदा आयाबो आंनो जेबो खोन्थायाना आदा एन्टनियआबो दासिमबो फनखौनो थिखोआखै आदा नों मिथियो नामा आदा आया बहा थांदों आरो आफाया बहा थांदों आदा लागाव आंसो नोंनाव सोंनो फैदों नोंसो आंनाव सोंफिनबाय आंलाय बोरै मिथिनांगौ जाखोब्रा नों मिथियाबा सोर मिथिनो आदा रैसुम्पा दा नोंसो न'आव थादों दा नोंसो मिथिनांगौ बिमा बिफाया बहा थांदों दा नों मिथियाबालाय सोरथो मिथिबांनांगौ दा नों आंखौ इनसाल्ट खालामदोंना आदा नोंनि रायलायनायानो बिदिब्ला आंलाय माथो खालामनांगौ दा आरो आं बिमा बिफाखौ सोंनो फैनाया आंनाव उल्था सोंबाय नों माथा आं गाबगोन आदा ओइ साला बुरबक गथ' मारथा ओइ बोरै जाखोलै मानसियालाय नोंलाय आरे बिमा बिफाया बहा थांदों बिदाया बहा थांदों जेबो उदिस गैलायै फन हरनानै सोंनो हाया नामा नोङो आंनि फनखौ बिसोरो थिखोआनो आदा बोरै थिखोनांगौ जाखोब्रा नों रायलायनायानो लासै रायलायो बेनिखायनो न'नि मानसिबाबो नोंनि फनखौ थिखोआलै नङा होनलाय नों एसेबां लासै रायलायग्राया लोगो दंजायोना गैजायालै नोंनालाय आंना रावबो लोगो गैया आदा बापावै लोगोबो गैला नोंना आंखौ रानथेंखायनो मानसिफोरा एदावो आदा आरो आं लोदो जानोबो गियो आदा ओइ माथा नों हुसावनो दङ ना हारसिंनो मा रायलायदों मा थादों नोंलाय आंना लोगोआनो गैया आदा आरो आं रावजोंबो रायलायनोनो रोङा आदा आरो आंनि रायलायनायनि थाखायनो आं रावजोंबो मोजां मोनजाया आदा थाब रायलायब्रा नोंनि थाब रायलायालासिनो होनबाय थाबा सोरबा नोंजों लोगो जागोन नामा आंनो खर' गला मोनलायलायबाय नोंनि बिदाबाबो नोंनि लोगोफोरालाय नोंखौ नुबानो गिना खारगोन ना रायलायनाया एसे स्पिड सोलों मिथिबाय दा हामा एफा लासै रायलायनो आंनि रायलायनायानो बिदिबां मा खालामनो आदा फन मोनसे फैदों हेलौ मा एन्टनियआ एक्सिडेन्ट जाबाय आं थांगासिनो हस्पिटालाव मा होनदों आदा एन्टनियआ एक्सिडेन्ट जाबाय नाथाय मानो आंबो थांफागोन आदा मेडाम कालप्रिटखौ मा खालामनांगौ मा साजा होयो होबानो जाबाय थाबैनो बिनि थैनायखौ खबर होबानो जाबाय आंनो जागोन मेडाम बिमा नों न'आव थांदो थां आं एन्टनियखौ नेगोन मार्तायाबो दासो फन खालामदों आंखौ बेबो फैगासिनो आं नोंखौ रावनोबो खोन्थानाङा होननानै बुंबायना आरो बे मार्तानोलाय मानो खोन्थानांगौ जाखो बेयो बेफोरखौ जेबो बुजिया जेबो नङा दे बिनानाव नालाय बेबो मिथिनो मोन्थाय दं माथो नोंसोरसो खोथाखौ खोनानानै जोबोद दुखु मोनदों खोनानाय लोगो लोगो नायनो फैखाबाय जों दालाय मानसियालाय माबायदि दं एसे मोजां जाबाय होननानै बुंदों नाथाय दा मानसिया खमायावसो थांबायना हुस फैबासो मोनथिसिगोन होननानै बुंदों होमबालाय इसोरनि अननायाव मोजाङानो जागोन दे थाबैनो बहा दङ एन्टनियआ बै खाथिनि रुमावनो दं आं नायहैनो हागोन ना हागोन दे गोसोफोरखौ स्ट्रं लाखिदो आरो प्रेफोर खालामबाय थादो जोंहा गोजौनि सायावबो फोथायनाय लाखिनांगौ आरो आंबो आरज गाबगोन जाहाथे एन्टनियआ थाबैनो मोजां जायो थाबैनो जों बयनिबो सेराव फैनानै जोंजों मोजाङै रायलायफैनो हायो क्लिअपेट्रा गासैबो मोजां जाजोबगोन औ ओमफ्राय
ओमफ्राय मानसियानोथ' माबोरै एक्सिडेन्ट जाया ट्राकजों जादों ट्राकजों जादों औ जोबोद दुखुनांथाव एन्टनिय' थाबैनो मोजां जादों नों आरो आंनि जिउआव फैनानै आंनि बयनिख्रुइबो मोजांसिन लोगो जानानै फैदो नों एन्टनिय' मिथिगौ ना एन्टनिय' नोंखौ बिदि नुयोब्ला आं बेसेबां दुखु मोनो एन्टनिय' थाबैनो मोजां जादों आरो आंनि बयनिख्रुइबो मोजांसिन लोगो जाफैदो नोङो नोंखौ जोबोद गोसोखाङो नोंजों बारबाय दोननाय समफोरखौ गोसोखाङो एन्टनिय' बेनिखायनो नों आंनि जिउआव फैनानै आंनि मोजां लोगो जाफैदो बे जोनोमाव नोंखौ मोना जेबो नङा नाथाय नों आंनि साखाथियाव थायोब्लाबो आंनि लोगो जानानै थायोब्लाबो बेनो आंनि थाखाय थोजासे प्लिज एन्टनिय' बेखौ लाखिदो आरो आंनि मोजां लोगो जादो एन्टनिय' I miss you, Antonio. I miss you.